बिटिआर सागानगिरि बिथांमोना साफ्रोम जोबथेसालियाव थानांनाय एनडिबिफोरखौ उदां अख्राङाव लाबोनायनि गोख्रों नाजानाय। एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे गुबुन साबा एनडिबिफोरखौ उदां अख्राङाव लाबोनायनि थाखाय सावरायनायजों लोगोसे गांसे गोसोखां बिलाइ गथायो मिरु नखर बिफाननि हादरसा मन्त्रि नित्यानन्द रायनो। थाबैनो एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे जोबथेसालियाव थानांनाय गुबुन साबा एनडिबिफोरखौ उदां अख्राङाव नुनो मोननाय जासिगोन। बिटिआर गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोरखौ थाबैनो मावफुंलांनाय आयदाखौ बिथा खालामनानै मिरु नखर बिफाननि हादरसा मन्त्रि नित्यानन्द रायनि दैदेननायाव दिनै गोदान दिल्लीयाव सावरायनाया आबुङै जानानै थाङो। लोगोसे सावरायलायनायाव एनडिबिफोरखौ उदां अख्राङाव लाबोनायनि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोरखौ थाबैनो मावफुंलांनोबो खावलायो। 6थि फारिलाइयाव 125th एमेन्डमेन्ट बिलनि सोदांनायखौ मावफुंनाय, कार्बि आंलंनि बर' कसारिफोर आरो बिकेडब्लिउएसनि जौगानायनि सोमोन्दै आयदाफोरखौ सावरायनाय, मुंख्लंफोरनि नखरनो अनसुंथाइ होनाय, बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखाय जर'खा थिसनथाइ हाबाफारि, जर'खा गोसोखां पेकेजनि सिङाव फसंथान आरो दाथाय गायसननाय आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव साबसिन मिरु सोरजिनाय। गोथौ आरो गुवारै सावरायनायनि गेजेरजों गामिफोरखौ सोसननानै सिमाखौ बारायनायजों लोगोसे आद्रा थाबावनाय दफाफोरखौ थाबैनो मावफुंलांनो खोथा होयो मन्त्रि बिथाङा। सावरायनाय आयदायाव बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथांजों लोगोसे गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी, नेहाथारि आनन्द दैमारी, खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, गाहाय नेहाथारि पिताम्बर ब्रह्म, बारग' एनडिएफबि वेलफेयार एस'सिएसननिफ्राय दानसोरां नार्जारी, एन अखा हादै बिथांमोनाबो बाहागो लायो। लोगोसे बाहागो लाबावो राज्य सभानि एमपि प्रमद बर', एमपि जयन्त बसुमतारी, इउपिपिएलनि दैदेनगिरि दिपेन बर', बिटिआरनि बारग' लोगो गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी, बिटिआरनि बारग' मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीयाबो बाहागो लानायजों लोगोसे सा सानजा भारतनि जइन्ट सेक्रेटारि नीरज कुमार बानसुदाबो बाहागो लायो।